थांनाय हर तीव्रमत्रे शेंग्राक मुं प्रणजित नमस्रुद्र बीजेपी सामं सिद्र तानाय लामा कासुई बुथारजाकमनि पादमिनि कक्तमा हास्ते हनगै आवायजाकमनि बुलो तिनि सांग्रांसल तीव्रमत्रे कासे बदल बुथारजाकमनि नुखुंगो थांलायका पाइथाक मोखां नारंना बागै जतन पाल पाल कुथुम लायका दे नुखुंगो फायलायका बुथारजाकनाय प्रणजित नमस्रुद्रनि बिबि कक्तमात्रनि बिसंगो काबुइ साका जेरक मानगुथि नायना फायनाय बरकनो खरसना फनो फियगिया बुथार फिबनाय जतन दे नुखुंनि बरनो ब फियगिया बुथानाय अबहाय कक साका Tabok nukuni borok giri korok ngzak soi soi de samong sidran tani rok joprok haino hai.